दा बेयाव जुदि बिसारा मोजां जानानै जेनोब्ला बेयाव बियो 6 month जेल जानायनि मोनसे प्रावधान दं, आयेन दङ। ओमफ्राय बे माने फाइन बेबो दङ। जोङो सार्कल अफिसाव थांनानै बिनि जेसेबां हानि रेकर्ड जों बेखौ बर'आ बिदि खालामदों होननानै प्रमद बर'नि केसाव बे गोरलै नङा। दा जों प्रमद बर'खौ मोनबाय सुजुग, बेखौ जों साजा होनांगौ, थगायस्लाखौ साजा होनांगौ। बे आरो बिनि बादैबो दस्राफ्राबो जाहाथे बे रोखोम खालामा। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जन खारजिया मोनसे सोंथि सोंदों सार दावराव देख्रेबनाव मानि सायाव सोंथि सोंदों बेखौ जों एसे नायनानै लाग्रोनि। आंनि कुइसन नङा दे बियो, बिथां जन खारजिनि कुइसन बा सोंथि मा सोंदों सार दावराव देख्रेबनाव, जों बेखौ एसे खोनासंनानै लानि। सारा बे थांनाय इलेक्शन जितु बिटिसि इलेक्शन, दा बेवहाय प्रमद सारा जे मोनसे प्रपार्टिनि नामाव जितु गावनि वाइफनि नामाव जितु प्रपार्टि दोनखोमादोंमोन, फाइल नमिनेशन जितु होदोंमोन कैंडिडेटनि, तो बेवहाय जे ससियेल मिडियायाव बहुत भाइरेल जादोंमोन जे प्रपार्टि दोनखोमानाय मानाय, दा बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो सारा? जोङो बेखौ अलरेडि ससियेल मिडियायाव नुदों, बिनि प्रपार्टि दोनखोमानायखौ। बिसिनि गोबां हा हु बेखौ बे श' खालामाखै, बे साप्रेस खालामदों, कनसिल खालामदों। बेयो इलिगेल, बियो बे पिपल्स रिप्रेजेन्टेशन एक्ट 1951 बेबादियै बे दर्सि बिदि खालामनो मोना। नियमाव जेसेबां सम्पति दं बेहा बेखौ देखायजोबनांगौमोन। दा बे हिसाबै जोङो अलरेडि बिनि हानि जायनाखि रेकर्डफोर, दा जों बेखौ नागिरना मोनजोब्बाय। दा खिन्थु बेखौ मोनब्लाबो जोङो कर्टआव केस होनांगौब्ला फर्मेल जानांगौ, बियो अफिसियेल जानांगौ। सार्कल अफिसनिफ्राय बिनि लेन्ड हल्डिं, बिनि जमाबन्दी बेखौ नांगौ। बेनिखायनो जोङो दाखालि थांखांबाय तामुलपुर आरो रङियाव जोङो सार्कल अफिसाव थांनानै बिनि जेसेबां हानि रेकर्ड जों बेखौ बिहैबाय। जि हाखौ बियो देखायाखै बे गावनि एफिडेभिटआव, नमिनेशन पेपाराव जेब्ला साबमिट खालामो बे समाव बे एफिडेभिटआव देखायजोबनांगौ गाहा माबे हा दं। आरो जि हाखौ बियो देखायाखै, दोनखोमादों, बे हानि दाग नम्बर, पाट्टा नम्बर जोंनाव दंजोबो। ओंखायनो बे हाखौनो लानानै जों दा दाखालि सार्कल अफिसाव थांबाय। सार्कल अफिसाव थांनानै जों बेनिफ्राय अफिसियेलि जों बिनि जमाबन्दी, लेन्ड हल्डिं बेखौ जोङो दरखास्त लाना दोनबाय। दा जोङो बेखौ सप्ता खनसेयावनो जों मोनगोन। ओमफ्राय लोगोसे जोङो तामुलपुराव डिसिनाव थांबाय, बिनि जायनाखि नमिनेशन पेपार इनक्लुडिं एफिडेभिट, ओमफ्राय बिनि रिजाल्ट सिट, बिनि सार्टिफिकेट इलेक्शन जानायनि, दा बेखौ जोङो बेयाव दरखास्त होबाय डिसिनाव। दा ओंखायनो जों बेखौ मोनब्लानो जों केसखौ हैगोन। दा बेनि थाखाय फुरा प्रिपेरेसन जाबाय जों दा। आरो जों केसखौ हैथारनांगोन। आरो केसखौ हैनो नागिरनाय खारना जाहैबाय जे अकल प्रमद बर'नि बाथ्राखौल' जों माने नङा, जोङो जोंनि समाजाव माने जोंनि गोथारथिखौ जों लाखिनांगोन। समाजा बिसिंखल जाहाथे जाया, थगायनाय, मिसा खोथा बुंनाय, रायजो राजाफोरखौ मिसा खोथा बुङै आन्दायहोनाय, बे जाहाथे जाया। समाजा एथ' गोथार समाज, बे समाजा एथ' मोजां समाज जे जों रावखौ थगाया, गाज्रि खोथा बुङा। थगायब्ला, गाज्रि खोथा बुंब्ला समाजाव बिसार खालामो, समाजखौ फोसाबनानै लायो। दा हिसाबै जोंनि गेजेराव थगायनाय, मिसा खोथा बुंनाय, समाजखौ बिसिंखल खालामनाय, बे जिउआव जों जाहोनो नाङा। दा प्रमद बर'आ बिदि खालामदों होननानै प्रमद बर'नि केसाव बे गोरलै नङा। दा जों प्रमद बर'खौ मोनबाय सुजुग, बेखौ जों साजा होनांगौ, थगायस्लाखौ साजा होनांगौ। बे आरो बिनि बादैबो दस्राफ्राबो जाहाथे बे रोखोम खालामा। दा प्रमद बर'नि पार्टि पिपलल' नङा, सोरबा कंग्रेसनि जानो हागौ, सोरबा बिपिएफनि जानो हागौ, सोरबा बिजेपि जानो हागौ। सोरबा बे रोखोम खालामब्ला जाहाथे पानिशमेन्ट मोनो। आयेनाव जिथु दंखायो, बे आयेन बादिनो जों दा बेखौ माबानो नागिरदों, केसनि गेजेरजों जों बिसार नागिरदों। दा जोङो साजाखौ होनांगोन। आरो प्रमद बर'नि जायनाखि मिसा खोथा बुंनाय, थगायनाय, बे बांद्राय खाथारदों एखेबारे। जि जिनिसखौ बुंनाङा बेखौ बुंजोबदों बियो। जि जिनिसखौ खालामनाङा बेखौ एखे रायजो राजाखौ खालामनानै आन्दायहोदों। दा बिनि मेइन माने जेननायाबो एबार माने इलेक्सन जेननाय, बे जेननायाबो मोननै खारनाव जेनदों बियो। मोनसेया जाहैबाय बिटिसिखौ दोनखोमानाय, बिटिसिआव जेबो गैया होनना बुंनो नागिरनाय, बिटिआरआ बिराद गिदिरथार होननो नागिरनाय, आरो बिटिआरखौ लानानै बिराद दल दामनाय, नङैनि खोथा बुंनानै दल दामनाय, बे मोनसे खारन। आरो मोनसेया जाबाय मिसा खोथा बुंनाय, थगायनाय, रायजो राजाखौ सामफ्रामबो थगायबाय थानाय, बे मोनसे खारन। दा बे मोननै खारनाव जेनदों। ओंखायनो जों दिनै प्रमद बर'खौ जोङो माने केस होगोन, बेखौ जोङो थिग खालामबाय। बेखौ केस होनोब्ला पिपल्स रिप्रेजेन्टेशन एक्ट 1951 नि
रुल्स बादिबा केसखौ जोङो रिजाल्ट डिक्लेरेसननि 45 डेजनि गेजेराव होनांगौ दा दाखालि 26 तारिखआव रिजाल्टआ ओंखारबाय दा बे 45 डेजनि गेजेराव जों केसखौ होनांगौ बिटिसिनि जेनाखि इलेक्सन रुल्स बेबादिब्ला आरो पिपुल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 बेबादिब्ला ओमफ्राय लोगोसे बे केसखौ हाइकर्टआ डिसपज खालामनो हायो उइदिन 6 मान्थ 6 मासनि गेजेराव बे केसा जोबनांगौ बे आयेनाव दंखायो आरो लोगोसे केसाव जुदि जेनोब्ला प्रमद बर'आ दा बेयाव जुदि बिसारा मोजां जानानै जेनोब्ला बेयाव बियो 6 मान्थ जेल जानायनि मोनसे प्राबधान दं आयेन दङ ओमफ्राय बे माने फाइन बेबो दङ दा गतिके रिजाल्टआ जेखि उनाव जाया माने बेखौ पानिशमेन्ट होनांगौ जों बेखौ लुबैदों आरो बे बांद्राय एखेबारे मिसा खोथा बुंयै फैनाय बिदि मानसिया साजा मोननांगौ मिसा खोथा बुंब्ला जे साजा मोनो जों बिनि शिक्षाखौ होनांगौ बेनि थाखाय जों दा फुल प्रिपेरेसन जानानै दा जों ओंखारदों आरो जों केसखौ होगोन डेफिनेटलि जों बे खैदिननि उनाव जों थांबावगोन बे लेखाखौ लायनो थाखाय जों दाखालि सार्केल अफिसारफोरा लेखाबाय जों माब्ला लायनांगौ बेखौ मोननायनि उनावनो जोङो बेखौ माने हाइकर्टआव थांगोन आरो इटिमयदे जों उकिलजोंबो जालायखाबाय आरो जोंहा माने आइडियाबो एसे थाखाबाय 9 बोसोरनि हाखौ जों केस होनायनि जायनाखि आइडिया बेबो थाखाबाय बे केसा माने इलेक्सन पिटिसन जागोन बे केसा दस्रा केस नङा बेयो बे केसा इलेक्सन पिटिसन बे इलेक्सन पिटिसन बादियै बे केसखौ होनाय जागोन दा जों एडभकेटखौ जों हमखाबाय मथा मथि जों केस होनो थाखाय रेडि रायजो राजाफ्रा जोंखौ आसिरबाद होयो जाहाथे जों बेखौ रायजोफोरखौ खावलायहरो